नैला दाखालि न'निफ्राय लाबोनाय जिंखाखौ जानोसै जोङो भात केरेला ओमफ्राय जिखिनि लाबोदोंमोन इखो न' खाथिनिफोरना राननानै हरबाय ओमफ्राय दानायखिनि थाइनैल'सो लाखिदोंमोन जोङो ओमफ्रायखो दायो संनानै जानोसै ओमफ्राय जिंखानि बिगुरखौ लायनो बाथोन जाजायोनो दिनै फार्स्ट टाइम ट्राइ खालामना नायनो र' ओमफ्राय ताक' माबा गैबावा जोंनिया थबसिबो गैबावा मालायनिसो लायनांगोन र' मोनोना मोना सोंना नायनांगोन हरबा देना जानोसै हराबा आरो गार'नोसै र' मा आखाय बिखोलाय जि बरिया फ्रेस फ्रेस जाना दोंनाय खानथाम नामा जाबाय खोमा माबाना न'नि बुस्थु ना माबा होआखै हासार होआखै अरे कहना क्या चाहते हो बेखायनो हासार होआखैनो मुलि होआखैनो हासार होआखैनो फाग्लिलाय मुलि होआखै बेखायनो बारा थाब एख' जायाखै हामा जायाखै आरो जोङो फ्रिजाव सोना दोनदोंना ओंखायनो माबा जायाखै र' जोंनि फ्रिजखौ नायनो बुस्थु दोननाय र' आं खोन्थिनि नो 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 नैला बिथिंनिफ्राय फैसिगोन आजा हमारी फ्रिज देखो इनो जोंनि फ्रिजा इयाव जि बरिया बरिया गोथां गोथां बुस्थु दोङो दावदैयाबो दैनैल' दोङो दावदैखौबो प्लेटसे बायना दोनफैनांगोन र' सायनानै हानानै लाग्रोनोसै र' भात केरेला सोरबा सोरबा माबा होनो इखो खांख्रिखला न'निनो बेबो फ्रेस फ्रेस उन्दुना उथिनायखाय मादि नुदों आंखो दानिसो उथिखादो गुवाहाटियाव फैबा मा खालामनो जानाय आरो उन्दुनायल' नालाय बेखायनो जायै जायैनो मटि जाहांबाय आरो बांसिनसो मटि जासिगोन अमा बायसासो नुग्रा जासिगोन आंखो जानि र' दिनै नैलाय दायो साफानो सुनानै लाबाय मालै सामब्राम गोजा माने पियास जिंखा दिनैसो फार्स्ट टाइम जागोन मादि नाङो नोंसोरनो कमेन्टआव खिन्थाहरगोन अरे कहना क्या चाहते हो कमेन्टआव खिन्थाहरगोन आंसो उल्टा नायनाय जाबाय मादि जागोन नोंथांमोननो खिन्थाहरगोन दे आं नोंथांमोनाबो ट्राइ खालामबानो जाबाय मोजां नाङोबा आरो हामा नाङोबा हामा होननानै खिन्थाहरगोन नै फालु गोराना पियासखौ बरिया एवना लाबाय जि जाथावना जि मोजां मोनखादो मोदोमलायदो हा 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 पियास एवनायाथ' ओरैनोबाबो मोदोमखायो आहा जानोसै ना गोरानजों जिंखा भात केरेला आलु भाजा ओमफ्राय नै बाथोना जानाय गोबाब मोनाखै न' बाथोन गोजासो हामा जायाखै मोजाङानो नोंथांमोनाबो जाजागोन जानो गोसोबा